खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनाबिलिनि ब्लगाव आं नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनै दीपावली साथि लगायनोसै आङो दिनै दीपावलीयाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दीपावली लोगोफोर आं दा साथि लगायनोसै नायनांगोन नोंथांमोनाबो आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा थेवबो बिदिब्ला साथि लगायनोसै लोगोफोर नै आंनि मन्दिरा फिसा साजायनो लाखाबाय आङो बिबारदो ओमफ्राय साथिखौ लगायनोसै लोगोफोर Poninya mariahin जगार खालामनो मोनालांनायबो लोगोफोर ओंखाम जाखांना 3:30निफ्रायनो अलप बुस्रोबाय न'खौ ini sepan benar. Menalang lebe. Bathau ko do hoy no loy dang logo ko ram thai nei mondir ni kho da se loy anda. Ogo so ka khalam no bi batu prai ne no go baw lai. Logoफोर आं साथिखौ लगायखांबाय ओमफ्राय लामायाव थाङाखैनो बिसोरो माने लामानिखौ माबा लगायखांबाय साथिखौ लगायखांबाय दा लोगोफोर लगायखांबाय दिनै दीपावलीनि अलप देलायबाय लोगोफोर माबोरै नुदों आंखौ बावखांबाय दासो मोजां मोनलायबाय बावखांनो हानायखाय लोगोफोर बाहेराव थांना बाब्रे खोमाया रिंदों नायदोहाय बिदिखौ होआमानो माबाखौ लाइटखौ नै इयाव लगायदो नै इयाव लगायदो ओमफ्राय लामायाव ओइ खानाया बम मावबाय दं र' गावथ' नाङा आङो थाङानो Happy Dipabali लोगोफोर खोमसि है आंखौ नुवाखैनो र' गावथ'ना ओइ नै गोलैबाय नै लामायाव लगायदो लगायदो दा नोंबो लगाय मोनसे जोङाखैनो ना दे हेपि दिवाली होनदो हेपि दिवाली गाइस ओरै होन
गोलावानो नायो जोबा जोबा जालायदो ओरैसो नाङो